खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर, अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनै पिएम किसाननि 23 इनस्टलमेन्टनि जि फैसा, 23 इनस्टलमेन्टनि फैसाखौ दिनै सोनानै हरगोन दे लोगोफोर। दिनै जुननि 20 तारिख, माने दिनै 20 तारिख जाबाय नालाय, दिनै पिएम किसाननि फैसाखौ मोननो हासिगोन आरोना लोगोफोर। दा बे पिएम किसाननि फैसाखौ नोंथांमोननो बबेनिफ्राय सोनानै हरगोन बेखौ नै पिएम किसान अफिसियेल वेबसाइटआव फोसावनानै दोनखादों दे लोगोफोर। नोंथांमोननो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय बेखौ सोनानै हरनाय जागोन दे। बेसेबां बाजियावनो 9:30 जानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एकाउन्टआव जि पिएम किसाननि 2000 फैसा, बे 2000 फैसाया नोंथांमोननि एकाउन्टआव हाबफैगोन दे लोगोफोर। 2000 फैसाया नोंथांमोननि एकाउन्टआव 9:30 जानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबफैगोन आरोना लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो जाय बिथांमोननि पिएम किसाननि जि e-kyc, बे e-kycआ जुदि नोंथांमोना कमप्लिट गैयाब्ला बा e-kycआ जुदि नोंथांमोननिया दान गैयाब्ला नोंथांमोनहा बेवहाय e-kyc कमप्लिट जायाखैब्ला नोंथांमोना 2000 फैसाखौ मोननाय नङा दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना मैयानि गेजेराव e-kycखौ जुदि कमप्लिट खालामनानै लायाखै, नोंथांमोना गोसोआव लाखा 23 इनस्टलमेन्ट 23 जि इनस्टलमेन्टनि जि 2000 फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। बेयो सियर जाखाबाय लोगोफोर। नोंथांमोना बेखायनो मैयानि गेजेरावनो e-kycखौ आपडेट खालामनानै लानो नांगौमोन दे लोगोफोर। आं नोंथांमोननो मैयानो गाव गावनि मबाइल फननि गेजेरजों बोरैहाय kycखौ आपडेट खालामनानै लायो आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखादोंमोन दे लोगोफोर। दाबो सम दं लोगोफोर, 9:30 जानायनि सिगां नोंथांमोना e-kycखौ थाबैनो आपडेट खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। दिनै पिएम किसाननि 23 इनस्टलमेन्टनि फैसाखौ सोनानै हरसिगोन आरोना लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। दानिया लोगोफोर, अरुणदयनि 3.0नि जि फैसा दै लोगोफोर, 3.0नि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोनहा माब्ला मोनगोन? आरो गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरबाय थायो आरो गोबाङानो आसा खालामो बे अरुणदयनि 3.0नि फैसाखौ माब्ला मोनगोन, मानो दाबो डेट होआखै, फिक्स डेट माब्ला ओंखारगोन, गोबाङानो सानबाय दं आरोना लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो बेनि सायावबो मोनसे आपडेट लाबोदों आरो नोंथांमोननो आं दिनै क्लियारलि फोरमायनानै होनो नागिरदों आरोना। अरुणदयनि जि 3.0नि 1250 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन। नाथाय बेवहाय कनफार्म जायाखैदि 1250 मोनमारगोन ना 3000 मोनगोन, बेनि जेबो माने फिक्स रिजाल्ट ओंखारनानै फैयाखै आरोना। 1250 मोनमारगोन ना 3000 मोनगोन, बेनि जेबो फिक्स रिजाल्ट ओंखारनानै फैयाखै। दा नोंथांमोना मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन नोंथांमोननि थाखाय। बे अरुणदय 3.0नि जि राङारि अनसुंथाइ, बेखौ नोंथांमोना आगष्टनि 1 तारिखनिफ्राय मोननो थांगासिनो दं आरोना लोगोफोर। बे रावखौ आं बुंनाय नङा लोगोफोर। आसामनि जाय चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो ससियेल मिडियायाव फैनानै बेखौ फोसावनानै होखाबाय। नोंथांमोननि जि 3.0नि जि राङारि अनसुंथाइ, बे अनसुंथाइखौ नोंथांमोनहा आगष्टनि 1 तारिखनिफ्राय मोननो हासिगोन होननानै बिथाङा फोरमायनानै होखादों दे लोगोफोर। आरो बेनि गेजेरावनो मोनसे खोथाबाव लोगोफोर, नोंथांमोना जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव बे 9000 फैसाखौ मोनाखैमोन दे लोगोफोर, बिथांमोननि थाखाय बेवहाय जेबो गोदान आपडेट ओंखारनानै फैयाखै, माने गोदान एप्लाइ जागोननि जेबो बिथाङा फोसावनानै होआखै आरो लोगोफोर ना। बेखौ नायोब्ला जाय बिथांमोना गोजाम दङ, जाय बिथांमोना सिगाङाव 9000 फैसाखौ मोनखादोंमोन, बिथांमोननोसो बे 1250 नङाब्ला 3000 फैसाखौ, जि फैसा मोना बेखौ माने सोनानै हरगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा, आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबाय। जाय बिथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा 9000 फैसा मोनदों दै, बिथांमोनाल' बे 9000 फैसा मोननाय बिथांमोननि थाखायल' माने बे 1 आगष्टआव बिथांमोननो बे अरुणदयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ सोनानै हरगोन होननानै बिथाङा फोसावनानै होखादों। नाथाय 9000 फैसा मोनैफोरनो गोदानै एप्लाइ खालामफिननानै होगोन ना मागोन, बेनि सायाव बिथाङा जेबो आपडेट लाबोआखै आरो जेबो बाथ्रा बुङाखै दे लोगोफोर। बेनो बे थागोन, बे बाथ्राखौल' बिथाङा फोरमायनानै होदों दे। 9000 फैसा मोनग्राफोरनि थाखायल' बे आपडेटआ जागोन, बेखौल' बुंदों आरोना लोगोफोर। नाथाय बेवहाय गोदान आइजोफोर सोसननाय बा 9000 फैसा मोनै रिजेक्ट जानानै थालांनाय बिथांमोननि थाखाय जेबो आपडेट बिथाङा लाबोआखै आरोना। बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो आं फोरमायनानै होखाबाय। आसामनि जाय चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनो ससियेल मिडियानि गेजेराव फैनानै बेखिनि रावखौ फोरमायनानै होनायखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायथिनानै होबावबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।
थेंक इउ बाय बाय गोजोन्थों।